जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि ए टु जेड पलिटिकेल लिडारफोर दंना, बैफोर पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल पार्टिनि सार्थबादिखौ लानानै पलिटिकेलि माखासे बाथ्राफोरखौ बुंखागोन। नाथाय जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया आद्रा थानाय जा थांखि सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि, बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ फुल फ्लेजेड सोरजिनो हायागौ मानि जों बेफोरबायदिनो मिरौ जिरौ असान्ति थासारिजों जोंनि माहारिखौ दैदेनलांबाय थानांगोन। आरो फैबाय थानाय जोंनि माहारिनि इयुन जेनेरेसन लाइमोनफ्राबो बेफोरबायदिनो गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनांगोन। बेनि थाखायनो दा समाव मस्ट इम्परटेन्टलि जोंनि दा समनि एट प्रेजेन्ट जेसेबांखिनि सान्थौगिरि मेलेमजिबि सुबुंफोर दङ, जेसेबांखिनि गोरों माहारिखौ लानानै साननो हानाय रोंगौथि गोनां लिडार पलिटिकेल लिडारफोर दङ, गावबा गावनि पलिटिकेल केरियारजों लोगोसे जोंनि माहारिनि आद्रा थानाय जा थांखि बेखौ बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों माबोरै हागोन हाया बेखौबो नाजालांनांगौ। जोंनि आगोलनि बिपिएफनि थारमाने थांनाय मोनसे समाव बिटिसि एकर्डखौ सोरगो, बिटिआर एकर्डखौ नोरोग होनग्रा मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल पार्टियाव जयेन जाहैखांनायनि उनावहाय माबायदि पलिटिकेल डायलग मारिदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेनि सिगां सिगां मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि दानि सिइएम बिथाङा गावनि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव जों रायजो राजानो जेरैबायदि जेनेरेलि सरासनस्रा खामानिफोरखौ मावफुंनानै दिन्थिफुंनानै होनो हानांगौमोन, बैफोर जेनेरेल सरासनस्रा खामानिफोरखौ बिथाङा गावनि बे गभर्नमेन्टनि समाव मावफुंनानै जों रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफुंनो हादिया। जोबोद दुखुनि बाथ्रा। आरो जेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव नेशनेल पलिटिकेल पार्टिया एन्ट्रि मारिनो सुजुग आरो सुबिदा मोन्दों। जेराव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय समाव रावबो मोनसेबो गुबुन मोनसे आदार्स पलिटिकेल पार्टिया जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो हायाखैमोन। आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय लाबोनाय जायफोर पावार एन्ड फांसन गोहोफोरखौ आरामसे सामलायनानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबोबाय थादों। नोंथांमोननि बे मुसलपुर जिल्लानिनो आफादगिरि माने सान्थि गाहायमोन नङा होमबा? जाहा हाग्रामा महिलारिनि बिपिएफनि सासे सान्थि गाहायमोन हितेश बसुमतारी बिथाङा दिनै इउपिपिएल आव हाबनो फैबाय। मानाव गेदेर हितेश बसुमतारी, चन्दन ब्रह्म जाहा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो इउपिपिएल नि जेनेरेल सेक्रेटारि बिथांजों लोगोसे गासैबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मुसलपुर जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनाय आंनि जोबोद मोजां। इउपिपिएल आ ओरैनो बोलो गोराखा शक्तिशाली मोनसे राजनैतिक दल। दिनै जोङो बेवहाय जगदान होफैदों। आं जगदान होफैबाय, जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा आंनि आगोलाव जगदान होदों आरो नै दिनै हितेश बसुमतारीया जगदान होफैबाय। सानथामसो आगोल जोंहा बाक्सायाव जोंनि आगोलनि सासे एमसिएलए माखन स्वर्गियारि गसंनाय दङब्ला औ नै बिथाङाबो दाख्लै जगदान खालामदों आरो लारि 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 जगदान खालामजोबसिगोन। माने जोङो जगदान खालामनायनि उनावहाय इउपिपिएल नि गोहोआ मा जादों, बेयो दाजाबदों। गतिके बियोग गैया। আজি इउपिपिएल দলৰ শক্তিটো বিয়োগ নাই, অকল প্লাছ আছে, অকল প্লাছ আছে। বিপিএফ দলত কোনো মানুহ থাকিব পৰা পৰিৱেশ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই আৰু ইয়াত ৰখা নাই। কাৰণ তেখেতৰ যিটো একানৈক্যতাবাদ আৰু যিহেতু তেখেতৰ যিটো সকলো মানুহৰ প্ৰতি যিটো এটা অহংভাৱ তেখেতে ৰাখে, ইয়াৰ কাৰণে তেখেতৰ সতীৰ্থবিলাক লাহে লাহেকৈ ওলাই গৈছে। আৰু তেখেতৰ যিহেতু কোনো মিছন আৰু ভিজন নাই, দলৰ কাৰণে কি কৰিব, ৰাইজৰ কাৰণে কি কৰিব, চ' সকলো আজি হতাশ হৈছে। তো সেইকাৰণে সকলো কি কয়, ইউপিপিএল দললৈ চবেই আহিছে আৰু বিপিএফ দলক লাহে লাহেকৈ চবেই এৰি দিছে। তো সেইকাৰণে আমি আশা ৰাখিছোঁ, যেনেকৈ আমি যোৱা 4টা বছৰত প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদত আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ যিটো এটা ভিজনাৰী এটা চিন্তা, আমি একেলগে আগবাঢ়ি আছোঁ। অনাগত দিনত আমি ইউপিপিএল দলক শক্তিশালী বিটিআৰ অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণক আগুৱাই নিয়াৰ লগতে এই অঞ্চলৰ শান্তি, সম্প্ৰীতি, নিৰাপত্তা চিৰস্থায়ী কৰাৰ কাৰণে আমি কাম কৰিব পাৰিম। ছাৰ, ইতিমধ্যে হাগ্ৰামা মহিলাৰী বিভিন্ন তাচ্ছিল্য ভাষণ দি আছে আপোনালোকৰ বিৰুদ্ধে, কি ক'ব? চাওক, হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ এইটো স্বভাৱেই হয়, আজিৰ কথা নহয়। গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াৰ নামটো লৈ পেলাই তেখেতৰ কথাবিলাক কৈ পেলাই আৰু আমি সময় নষ্ট কৰিব নালাগে, কাৰণ অলৰেডি আমাৰ অঞ্চলবিলাক বহুত পিছ পৰি আছিলে। আমি এতিয়া কামতহে মনোযোগ দিব লাগে। তেনেকুৱা নেতা আগতো আহিছে, গৈছে আৰু হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে নিজে প্ৰমাণ কৰি দিলে তেখেতে যে এজন ভাল সামাজিক নেতা নহয় বা ৰাজনীতিক নেতা হ'ব নোৱাৰে। তেখেতৰ কোনো মিছন ভিজন নাই, তেখেতে মানুহৰ কাৰণে ভাল চিন্তা কৰিব নোৱাৰে। এইটো ইতিমধ্যে হাগ্ৰামা মহিলাৰী নিজৰ কথা বাতৰা কাম কাজেদি প্ৰমাণ কৰি দিছে। গতিকে আজি বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজে তেখেতক, তেখেতে নিজে কৈছে 2 লাখ টকা দিব লাগে, এপ্লাই কৰিব লাগে। গতিকে সেইটো এটা ডাঙৰ মাৰ্কেট, ৰাজনীতিৰ নামত ডাঙৰ এটা বেপাৰ চলাইছে। দেখা নাই আপোনালোকৰ নিউজতেতো বজাই আছিলে যে 2 লাখ টকা দিব লাগে, এপ্লাই কৰিব লাগে। চ' 2 লাখ টকা দি এপ্লাই কৰা না বিজেপিয়ে কৈছে, না কংগ্ৰেছে কৈছে, না কোনোবা অসম ভাৰতৰ কোনোবা ডাঙৰ দলে কৈছে, কোনোতো কোৱা নাই যে ক'ৰবাত ফিজৰ কাৰণে 1500 টকা ল'ব পাৰে। কিন্তু 2 লাখ টকা দি এপ্লাই কৰা মাৰ্কেটখন আজি হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াই ৰাজনীতিখন ইমানেই বেপাৰ কৰিছে যে যিটো নেকি অনাগত দিনত তেখেতক লৈ পেলাই আমি গণতান্ত্ৰিক পৰিৱেশটো কেনেকৈ জীয়াই ৰাখিম চিন্তা কৰিবলৈ আজি বাধ্য হৈছে। যিসকল বিপিএফৰ নেতাই ইউপিপিএলত যোগদান কৰিলে, তেওঁলোকৰ লগত কিবা আলোচনা আছে নেকি যে তেওঁলোকক পৰৱৰ্তী সময়ত বিভিন্ন দায়িত্ব দিয়া হ'ব? চাওক, চুক্তি আছে নেকি তেওঁলোকৰ? কাৰ লগত চুক্তি? যিসকলে বিপিএফৰ যোগদান কৰিলে তেনেকুৱা কোনো চুক্তি নাই আৰু চুক্তিৰ দৰকাৰো নাই। তেখেতসকলে আগতে এজন এজন নেতা আছিলে, সংগ্ৰাম তেখেতসকলেও নেতৃত্ব দিছিলে। গতিকে আজি তেখেতসকলে কথাটো বুজি পেলাই আমাৰ দলত আহিছে। গতিকে তেখেতসকলক কোনোবাই কিবা দিব লাগে, আনিব লাগে, কিবা এচুৰেঞ্চ কৰিব লাগে, তেনেকুৱা পৰিৱেশ নাই। তেখেতসকলে নিজে আমাৰ দলত আহিছে, আমি তেখেতসকলক আদৰি জনাইছোঁ। উন্নত কৰাৰ কাৰণে বিভিন্ন ধৰণৰ আঁচনি গ্ৰহণ কৰিছে আপুনি, ইয়াৰ ভিতৰত আঁচনিৰ লিষ্টটো কৈ পেলাই শেষ কৰিব নোৱাৰে। বিটিআৰ কাউন্সিল চৰকাৰখন 35টা আমাৰ নিজৰ ফ্লেগশ্বিপ প্ৰগ্ৰাম আছে, কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ আঁচনি আছে, ৰাজ্য চৰকাৰৰ আঁচনি আছে, আমাৰ নিজৰো 35টা নিজা আঁচনি আছে। এই আঁচনিখিনি বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজক আগুৱাই নিয়াৰ কাৰণে।